बर' होननानै इस्टाब्लिश खालामनो नागिरदों दुर्गादास बर'। बे ओनसोलाव थानानै बर'फोरनि थाखाय मा खामानि मावदों बेखौ सिगाङाव जों सानग्रोना नायनाया मोजां। बेयाव बहुद कनफ्लिक्ट थांबाय, जातिगत कनफ्लिक्ट थांबाय, माब्लाबा खबर लाफायदोंमोन दुर्गादास बर'आ आरो दिनै बे इलेक्सननि समाव फैदों बेयाव। बेथ' जोंनि थाखाय जेबो कन्ट्रिबिउसन होबोफेराखै। दिनै माबा मोनसे देरहानायनि बहाबा थांदोंब्लाबो दा एमएलए जाना दंबाय थायो, बेसेबां जोंजों दंफायो बेयो। दुर्गादास बर'आनो होन, सरनानो होन, रबिराम नार्जारियानो होन, बिथांमोना एसेम्ब्लिनि फ्ल'राव माने सरकाराव दंफायो। बिसोरनि सार्थ, निजे सार्थनि थाखाय मानि थाखाय दंफायो बिसोरो? स्किमफोरखौ मोनबोनांगौ। दरं उदालगुरियाव बिराद भाइलेन्स जाबाय। दायाथ' रिहुननिबो ना, मिनिस्टार बियो। बे बर' बे समावहाय बबे बर' न'खरखौ बासायनो हादों? बे समाव आं जेनेरेल सेक्रेटारि एबसुनि जों मिथिगौ बोरैहाय बासायो, माबायदि खामानि मावनो गोनां जादों। बिथांमोनाथ' जोंनो बिन्दोसेबो हेल्प होनो हायाखै ना, बिन्दोसेबो हेल्प होनो हायाखै। बासायनायनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै। सासे पुलिस बायनो हायाखै माबाया रिहु। दा बे मानसिया जातिनि खोथा मा बुंनो माने राइट दङ बियो? जातिनि खोथा बुंनायनि फंसेबो राइट गैया रिहननियाव। दा बेबायदि मानसिया जातिनि खोथा बुंनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। जे एमएलए खालामनानै हरदों बेखौबो पलिटिकेल डिसिजन एबसुनिमोन। बियो गोसोआव थानाया मोजां। एबसुनि पलिटिकेल डिसिजन, एबसुनि पलिटिकेल डिसिजनखौ बिथांमोना भायलेसन खालामदों। जि पलिटिकेल डिसिजन लानानै बिथांमोनखौ एमएलए खालामहरनाय जादोंमोन, बिनि मोनसेबो खामानि बिथांमोना मावनो हायाखै। बिसायख'थिनि सायाव बिखेखकै दरं उदालगुरियाथ' जोङो एनडिए हिसाबै देरहासार जानाया खाथां। दा बेयावहाय बिपिएफनिफ्राय जिखिनि मानसिफोर दङ बिथांमोना मोनसे आपिल खालामबाय थादों, बर'फ्रा खौसे जानानै बिपिएफनो बर' मानसिनो भट होनांगौ। दा बिपिएफनो बहुतबार बर'फ्रा भट होबोबाय, खिन्थु बर' जाति हिसाबै जिखिनि मोननांगौ बेखिनिखौथ' मोनबोनो हायाखै। बिराद मजबुत सरकार खालामबाय, नंगौ बियो मजबुत सरकार खालामबोदों, खिन्थु 93 जिखिनि भिलेज दंमोन रिस्पुटेड, एसेबां मजबुत थानायावबो खालामबोनो हायासै। दा बेवहाय बर'फोरनि थाखाय खालामनांगौ होननानै बर' मानसिनो भट होनांगौ होननायनि जुक्तिया महा? आरो दिनै जिबायदि मानसिखौ बियो बर' होननानै इस्टाब्लिश खालामनो नागिरदों दुर्गादास बर', बे ओनसोलाव थानानै बर'फोरनि थाखाय मा खामानि मावदों बेखौ सिगाङाव जों सानग्रोना नायनाया मोजां। बेयाव बहुद कनफ्लिक्ट थांबाय, जातिगत कनफ्लिक्ट थांबाय, माब्लाबा खबर लाफायदोंमोन दुर्गादास बर'आ। जोंनि रायजो राजाफ्रा बेखौबो नायनांगोन, बियो जोंनि थाखाय मा खामानि मावबोदों। आन्दलन समनिफ्राय लाजेननानै आन्दलन समाव मा खारना थाहैखो? बिराद मानसिफोरा बेयाव न' सावजाबाय, मा सावजानाय जादों, जातिगत कनफ्लिक्ट जादों। बे समावहाय बबेयाव थाहैनायमोन आरो दिनै बे इलेक्सननि समाव फैदों बेयाव। बेथ' जोंनि थाखाय जेबो कन्ट्रिबिउसन होबोफेराखै। दिनै माबा मोनसे देरहानायनि बहाबा थांदोंब्लाबो दा एमएलए जाना दंबाय थायो, बेसेबां जोंजों दंफायो बेयो। दा बेफोर बाथ्राखौ जोंनि रायजो राजाफ्रा मिथिनांगोन। बेवहाय रिहुन दैमारिया मोनसे खोथा बुंबाय थादों जे जेनेबा जोङो बिराद बर' मानसिया देरहालांनायनि बिराद उत्तम माबा दङ होननानै, खिन्थु बिथांमोना मोजां मिथिगौ रिहुनाथ' बियो माने गाव माबानि बिपिएफनि दरं उदालगुरिनि स्टारिं कमिटिनि चेयारमेन जानानै बेखिनि बाथ्राखौ बुंखागोन। मोनसे खोथा फैयो, बिजाथिया बर' जुदि थाङोब्ला बर'निल' खामानि मावगोन नामा? बेथ' जानो हाखायानो। रावबो मानसिफोरा बर' बिजाथि जायोबाबो बर'नि थाखायल' खामानि मावनो हाया। आरो बिथांमोना जेबायदि बाथ्रा बुंनो नागिरदों बर' मानसिखौ माबा होनांगौ होननानै, भट होनांगौ होननानै, बियो माबाबो नङा, जुक्तिगतबो नङा। जों दिनै डेम'क्रेटिक हिसाबै डेम'क्रेसि जोङो बिटिआर मोनसे मोन्दों। बिटिआरआ बर'फोरनि थाखायल' नङा, बर'फोरनि बेवहाय गोबां मानसिफोरबो दङ, बर'फोरजों लोगोसे गोबां मानसिफोरबो दङ। बिसोरनो डेम'क्रेटिक अधिकारखौबो जों होनांगोन। जिखिनि अधिकार दङ देशआव, जिखिनि अधिकार दङ बे देशनि अधिकारखौबो जों बेयाव होनो हानांगोन। दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा, दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारनि जि टिम बियो बाहायजानाय टिम। बेवहाय जोंनि मानसिफोरा बेखौ मिथियाखै जानो हागौ, जाय भटार्सफोर, जे बर'जों मोनसे इमसनेल ब्लेकमेलिं खालामनो नागिरबाय थादों हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो, रिहन दैमारि मोना। दा एसेम्ब्लिनि फ्ल'राव दुर्गादास बर'आनो होन, सरनानो होन,
रबिराम नार्जारियानो होन बिथांमोना एसेम्ब्लिनि फ्ल'राव माने सरकाराव दंफायो बिसोरनि सार्थ निजे सार्थनि थाखाय मानि थाखाय दंफायो बिसोरो स्किमफोरखौ मोनबोनांगौ जिखिनि लामा मोननांगौ गावसोरनि थ्रुयै जानो मोननांगौ दा बेखिनि सुबिदाखौ होदों बेखौ लाखिनो थाखाय बिजेपिया बिथांमोनखौ बाहायदों बिजेपिनि थोननायाव खामानि मावगासिनो दं बिथांमोना जाहाथे मुस्लिम भटखौ डिभाइड खालामनो हायो मुस्लिम भटखौ डिभाइड खालामनानै देरहानायनि जि मोनसे फर्मुला बे फर्मुलायाव बेखिनि खागासिनो दङ बेखौ जोङो रायजो राजाफ्रा एसे हाबसोमनानै नायोबानो बुजिनानै मोनो बेवहाय बर' केन्डिडेटनि माबा बाथ्रा फैगोन जे माने बिजेपिखौ देरहानायनिसो फर्मुलाखा बियो बिथांमोना बुंनो नागिरदों जे मुस्लिम भट मोनगोन आल्टिमेटलि इउपिपिएलनि जथाय दोलोआव थानानै नोंथाङा बुंनो नागिरदों बिपिएफखौ बिजेपिआबो हेन्डेल खालामदों नामा हेन्डेल खालामगासिनो दङ मानो खालामदों खालामनायनि खारनफोरा जाबाय कंग्रेस भट डिभाइड खालामनाय अब्ला बे इलेक्सन बायखांनायनि उनाव बिपिएफजों आल्टिमेटलि जइन जाहैगोन नामा बिजेपिआ बिपिएफजोंसो जइन जाया बिजेपिआ बिपिएफजों जइन जानायनि खोथा गैया बियो इनफर्मेलि फ्ल'रनिल' अनलि जा माने माबानि माबायावल' सरकारनि बेलायावल' दङ दा बेवहाय बेखिनिखौ होनायनि थाखाय बिनि बिनिमय हिसाबै बिखौ हाग्रामा महिलारिया बिपिएफनो माबा बिजेपिनो गथायनो नागिरगासिनो दङ बिनिमय हिसाबै दा बेखिनि सुबिदाखौ होनायनि थाखाय सरनमोन रिहनमोन जे दुर्गा दासमोन बिथांमोना बेखिनिखौ खालामनो थाखाय जिखिनि बाहाल लाखिबाय थादों गावसोरनि जे डेभेलपमेन्टेल खामानिखौ मावनायनि स्कप होनायनि थाखाय बेखौ बिसोरनो अफार खालामदों थारमाने ओरैनो जोंनि रायजो राजाफोरा बेजों खारफानो नागिरफ्लांदों बिसोर मिसलिड खालामदों आरो जोंनि रायजो राजाफोरखौ बर' मानसिफोरखौ माने इमसनेल मोनसे माबा खालामदों ब्लेकमेल खालामदों दा रिहन दैमारिया बुंदों मैया दाखालिनि जि मोनसे स्टेटमेन्टआव बे सिमारियावलायनो बिराद गिदिर खबा जागोन गावखौ लिंहरबाय थादों बहाथो खालामखो खोन्थिनो हादों नामा बिसोरमोना बिराद गिदिर रेलि खालामनानै बे सिमारियाव मुजिबुर रहमान AUDFनि बिथांमोनजों थाफादों मुजिबुर रहमाना बिराद माने मुजिबुर रहमाननि हिन्जाव आरो हिमन्त बिश्व शर्मानि हिन्जाव एके बिजनेस पार्टनार नोङो दलगाव समस्थियाव जुदि हाबनानै नायोबा माइनरिटिफोरनियाव बिथांमोना बुंबाय थादों जों बिराद भट मोनगोन होननानै बिपिएफआ बिसोर डिसाइडेड कंग्रेसनो होगोन डिसाइडेड बिसोरो आंबोथ' हाबदोंना बे एरियायाव जोङो बिराद पलिटिकेल मेन हिसाबै हाबाखै साधारन मानसि हिसाबै हाबदों पलिटिकेल मेना थांदोंबा बुंगोनानो बिसोरो जों होगोन होननानै बे गासै अंकफोरखौ बिथांमोनाबो मिथिगौ मिथिनानै जोंनि मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नागिरबाय थादों दा बे मिसलिड जाहाथे जोंनि मानसिफोरा जाया दा नैबे जों जे इउपिपिएल हिसाबै बिजेपिखौ सापर्ट खालामनाय जोंथ' एनडिए हिसाबै सरकाराव दङ एनडिए एलायन्स हिसाबै जों दङ दा एनडिए एलायन्स हिसाबै थानाया जोङो आदाय खालामनो थाखाय जोंनिया आदाय खालामनो थाखाय बिसोरो आदाय खालामो पार्सनेलनि थाखाय जोंनि आदाय खालामनो नागिरनाया जाबाय जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि बिटिआरनि थाखाय बे थाफानाया जाबाय बिटिआर ओनसोलनि डेभेलपमेन्टजों लोगोसे बिटिआरनि दफाफोरनि मोनफ्रोमबो इमप्लिमेन्टेसन जानायनि दा बे मेटार आरो जुदि जोङो अন্য दिगजों जुदि जों नायोब्ला बेलेगजों जुदि जों नायोब्ला बेलेग दिगजों हाग्रामा महिलारिया मोनसे खोथा बुंबाय थादों बिसोरनियाव माने मोनसे रेजुलेसनबो दङ जे जेरैखि जाया बिटिआर एकर्डखौनो जों सिमफायनो नांगौ बिटिआर एकर्डखौ जों सिमफाय जानो लुगैगोन नामा जोंनि बर' मानसिफोरा दा अब्ला जोङो दुर्गा दास बर'नाव जों बर' मानसिफोरा भट होनाय माने बिटिआर एकर्डखौ भंग खालामनो थाखाय दिल्लीयाव हरनाय नामा दिल्लीयाव मानसि हरनो नागिरदों नामा जोंनि रायजो राजाफोरा बेखौ बुजिनांगोन दा नोंथांनि मथेबा बा नोंथांनि बायदिब्ला मा खावलायनो जों डिसाइडेडखा जों जाबाय इउपिपिएलनि हान्जा हिसाबै एनडिएआ बेयाव मजबुतै थांनांगोन आरो जोंनि बर' मानसि हिसाबै बर'फोरा मोनसे गरन्थ जों दिनै समाव प्रमद बर' बिथाङा जिबायदि जोंनि जातिखौ एस्टाब्लिश खालामनायनि थाखाय जाय खामानिफोरखौ 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बा रिहन मोना मावबोआखै बे मावबोयै खामानिखौ मावनो हानो थाखाय जोंनो मानसि नांगौ
आरो प्रमद बर'आ जि खामानि मावबाय थादों बे जोंनि जातिनि थाखाय बिराद गिदिर गिदिर खामानिखौ मावगासिनो दं जोंनि मान सन्मान जोंनि जिखिनि माखासे माबा साबिबानफोर बेखौ बियो इस्टाब्लिस खालामलांगासिनो दङ बर' जाति हिसाबै गायसननायनि थाखाय दा हमना ला नोङो हामायन' हिसाबै जों मालिक जाबोनो हाबाय जोंनि जिखिनि माखासे आइटेमफोर दङ जोंनि ट्रेडिसनफोर दङमोन जों बिनि मालिक जानो हादों दायो इन्दिया दिनै सारा बुहुमाव मिथिजाबाय बियो बर'नि खुन्दुं होननानै बेफोर खामानिखौनो बिसोर मावबोनो हायाखै हामायन' फिसा फिसा खामानि जायफोरजों जोंनि जातिनि गौरब फैयो अब्ला बिसोर बहा बर' जातिनि थाखाय मावबोदों BPF हिसाबै मावाखै नंगौ बै समाव BLT हिसाबै मावबोदों किन्तु BPF हिसाबै मावाखै BLT हिसाबैसो मावबोदोंमोन बिसोर सेक्रिफाइस खालामबोदोंमोन हाग्रामा महिलामोन मोना बेखिनिनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ होदोंमोन किन्तु BPF जा सरकार फैबाय BPF पार्टि खालामबाय किन्तु बर' जातिनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै जों बे बाथ्राफोरखौबो जोंनि रायजो राजाफ्रा मिथिनांगोन माबेखौ इस्टाब्लिस खालामबोदों जेबो बुस्थुखौ इस्टाब्लिस खालामबोआखै बिसोर 17 बोसोर सरकार खुंबोबाय जिखिनि आयेन बनायनांगौ जेबो आयेन बनायबोआसै दिनै बुंनो नागिरदों जेनेबा माने साखरि होनो हायाखै मा होनो हायाखै साखरिखौथ' होगासिनो दङ बिनि रस्टार रुल बनायनांगौमोन रस्टार रुलखौ बै 17 बोसोराव मावबोनो हायाखै रस्टार रुल बनायनायनि थाखाय दा दिनैथ' रस्टार रुल बनायनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ ना स्कप नांगोन मात्र 3 बोसोरसो थांदों प्रमद बर'नि बे सरकारा 3 बोसोरसोल'सो थांदों दा बे 3 बोसोराव बेखिनि खामानिखौ मावनो हायाखै जि खामानिखौ बिसोर 17 बोसोरावनो दांबोनोनो हायाखैबा जोङो प्रमद बर'निफ्राय दिनैनो बेखिनि खामानिखौ लुगैजोबनाया जाजोबनाय नङा बिनि जिखिनि प्लेनिंफोर दङ बे प्लेनिंफोरा खिन्थु गासैबो बर' जाति बा जोंनि ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय खारगासिनो दङ जे MLA खालामनानै हरदों बेखौबो पलिटिकेल डिसिजन एबसुनिमोन बिया गोसोआव थानाया मोजां एबसुनि पलिटिकेल डिसिजन एबसुनि पलिटिकेल डिसिजनखौ बिथांमोना भायलेसन खालामदों जि पलिटिकेल डिसिजन लानानै बिथांमोनखौ MLA खालामहरनाय जादोंमोन बिनि मोनसेबो खामानि बिथांमोना मावनो हायाखै मोनसेबो खामानि मावनो हायाखै दिनै BTR एकर्ड जाखांनायनि उनाव UPPखौ एबसुआ सापर्ट खालामनायनि मेन कारना जादों BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसना मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ आरो बिराद रेसपन्सिबल मोनसे अर्गेनाइजेसन बियो BTR एकर्ड खालामदों बेखौ साक्सेसफुल खालामनाया एबसुनिबो मोनसे दायित्व हिसाबै बिथांमोना खामानि मावदों आरो बे खामानिखौ मावफुंनांगोन पलिटिकेलि आन्दलन खालामनानै नङा मोनसे खामानिखौ आदाय खालामनो थाखाय मोननै दिगसिं मावनो हायो मोननै लामाजों मोनसे जाबाय आन्दलन खालामनानै मोनसे जाबाय लोगो जानानै आन्दलन खालामबोबाय आन्दलन खालामनानै जिखिनि आदाय जाबाय जोङो आन्दलन खालामालासिनो एबाराव पलिटिकेलि माखासे खामानिखौ मावनानै जोङो आदाय खालामनायनि जि बाथ्रा बे आदाय खालामनायनि बाथ्राखौ दिनै एबसुआ मावगासिनो दं दा बे बिराद मोजां स्ट्रेटेजि बियो कारन आन्दलनल' खालामबा संघर्षल' खालामबाय थाबा निर्माणनि खामानिया माखासे थालाङो दा बेखिनि दिगाव बिथांमोना सापर्ट खालामनानै खामानि मावदों बियो ओरैनो नङा सोरबा फैसानि थाखाय नङा जातीय इस्युफोरखौ डिल खालामनो थाखाय जातीय इस्युफोरखौ टेकआप खालामनानै लांनो थाखाय एबसुआ दिनै एनडिएनि बिजाथिखौ सापर्ट खालामदों बेयाव बिराद गिदिर एजेन्डा दङ जातिनि सोरबा मबेबा अर्गेनाइजेसननि बा सोरबा अर्गेनाइजेसन लिडारा फैसा लानानै बिदि खालामाखै बियो दा जोंनि लिगेसि बेफोरो एबसुआ सिगांनिफ्राय जिखिनि खामानिखौ मावबोबाय थादों रिहनाथ' एबसुनि सोमोन्दै बारा मिथियाना बियो एबसुआ मा मावो बेखौ मोजां मिथियाना बियो एबसु खालामबोनाय मानसि नङा रिहना डाइरेक्ट बोरैबा बोरै MLA मोनफैदों बियो एबसुनि अननायाव MLA जादों एबसुनि अननायाव दा बे बाथ्राफोरखौ बावगारबा जानाय नङा बियो एबसुनि एजेन्डाया दोरोदा बिसोरनि एजेन्डाया दोरोदनो हागौ पार्सनेल बेनिफिटनि थाखाय दोरोदनो हागौ खिन्थु एबसुनि एजेन्डाया दोरोदा ओंखायनो जि मानसिफोरा जानला मोनला खोथा बुंदों एबसुनि सायाव बे एबसुनि सायाव जानला मोनला खोथा बुंनायफोरखौ गारनांगौ मानोना जातीय स्वार्थखौ बासायनानै लाखिग्रा एकमात्र मोनसे संगठन दङ होनना बुङोबा एबसु दङ एबसुआ दिनैसिमबो भेंगार्ड हिसाबै खामानि मावगासिनो दङ जोंनि भुलावबो बिथांमोना आसि थुदों UPPला भुल खालामदोंबा बिनि एगेन्स्टआवबो आसि थुदों माखासे बाथ्राफोरखौ रायज्लायनानै मानि थाखाय खालामनो गोनां जादों बोरै लांबावनो गोनां दङ बे डिसिसनफोरखौबो रायज्लाय खालामलांगासिनो दङ ओंखायनो बेयावहाय गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया आं रायजो राजाफोरखौ खावलायगोन बर' रायजो राजाफोरखौ इमोसनजों बारा खारनो नाङा
इमोसनजों खारनो नाङा जोङो बास्तब माखासे पिक्सारफोरखौ नायनांगौ बास्तब पिक्सारफोरखौ नायनानै जों खारनो हायोबा मोजां जायो जों संघर्षल' थांबाय थाबा जानाय नंला दिनैनि समाव जोंनि इन्टेलिजेन्स जोंनि इन्टेलेक्सुवेलिटिखौबो बाहायनांगोन इन्टेलेक्सुवेलिटिखौ बाहायनानै पलिटिक्सखौ गेलेनांगोन पलिटिक्सआ सोरबा मानसिखौ फेदेरनायनि थाखायल' नङा सोरबा सासे मानसिखौ एमपि बा सोरबा सासे मानसिखौ एमएलए खालामनायनि थाखाय जायफ्रानोखि जोंनि थाखाय सुइसाइडेल माखासे बाथ्रा बुंगासिनो दं आं दिनै बुंनो नागिरला बेखौ माबे सुइसाइडेल जोंनि ओनसोलनि थाखाय सुइसाइडेल नंबां जबां माखौबा ट्राइबेल होनांगौ होननानै माबाबाय डिसिसनानो दोङो जाहैबाय जोंखौ मा खालामनो थांगासिनो दङ मा खालामनो नागिरदों जोंनि रायजो राजाफ्रा मा बुजिदों होनबा बेथ' जोंनि थाखाय सुइसाइडेल ना जायनि थाखाय दिनै केस फाइल खालामनानै न'आव सरायनायखौबो होखारनो गोनां जादों बे खामानिखौ सोर मावनाय सुइसाइडखौ सोर खालामबोनाय दा बेफोरखौ बोस्रां जों थांगासिनो दं जोंनि इउ पिपल पार्टिया थांगासिनो दं बोस्रां जायजों जोङो क्लियार मोनसे मोजां भिउ लानानै खामानि मावनो हायो दा बिदियाव रिहन दैमारिमोना गावनि सार्थनि थाखायल' खामानि मावबाथाय जानाय नङाना दिनै गोदै बुंफ्लागोन मानसिफोरखौ रायजो राजाफोरखौ आमुक खालामदों होननानै बिथाङा बुंनो नागिरदों माने 40टा डिपार्टमेन्टखौ माने गथायनानै लाबाय आसि दिन्थिना होमोबो डिपार्टमेन्टखौ गथायनानै हरदों माबे थांदों डिपार्टमेन्ट सोलिगासिनो दं बेयो कनस्टिटिउसनेल हिसाबै मोननाय डिपार्टमेन्ट बेखौ रावबो लांनोबो हाया माबानोबो हाया बेवहाय मोनसेल' खामानिखौ मावहोनाय जादोंमोन बेयाव मनिटरिं खालामनो थाखाय जेनेबा एज ए माने सेक्रेटारि हिसाबै मोनसे डिस्ट्रिक्टखौ सालायनो थाखाय मोनसे डिस्ट्रिक्टनि जिखिनि डेभेलपमेन्टेल स्किमफोरखौ सरकारनिफ्राय फैनाय स्किमफोरखौ नायनो थाखाय सेक्रेटारि सासे जइन्ट सेक्रेटारि हिसाबै बाहायनाय जादोंमोन डिसिखौ बाहायनाय लोगो लोगो मा जायो जइन्ट सेक्रेटारि हिसाबै बाहायनाय लोगो लोगो जों बेखौ मानसि हिसाबै बाहायनो हायो बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय बाहायनो हानाय जायो बे मानसिखौ बेखिनि खामानिखौल'सो बाहायनाय जादोंमोन बेखौथ' जोङो आसाम सरकारनो हरनाय जायाखैना आसाम सरकारनो हरनाय जायाखै दिनै टेक्सेसननि खोथा बुंदों बे टेक्सेसननि खोथाया जोङो लिगेल जानांगोन बियो लिगेलि जानांगोन लिगेलि खालामनो थाखाय बिथांमोना जिखिनि खामानि मावबोनांगौमोन 17 बोसोराव मा मावबोखो लिगेलथ' खामानि मावबोआसैना दा बिथांमोना जे बिराद माबानो नागिरदों आंनि आन्दाजावथ' बिथांमोना 1.5 लाखबो भट मोना 1.5 लाखबो भट मोना बिसोरो एनडिएनि बिजाथिया बेसेबां मोननानै देरहादों एनडिएनि बिजाथियासो बहुत भट मोननानै 3 लाखनि बारा रोखाना एकदम रोखा बियो 3 लाखनि बारा जोङो भट ट्रेन्सफार खालामनो हागोन आरो मेक्सिमाम जोंनि ओनसोलनिफ्रायनो मोनगोन बिटिआरनिफ्रायनो एनडिएनि बिजाथि बिथाङा मेक्सिमाम भटखौ बिटिआर ओनसोलनिफ्राय मोनगोन दा बियो रोखाखा जों भितराव हाबजोबना नायदोंना जोंथ' मेन टु मेन डिसकासन खालामदों जों मिटिंल' खालामाखै मिटिंखौ गेदेर मानसिफोरा खालामदों जोंथ' मिटिङाव जोंखौथ' नुवाखै रावबो मिटिङाव नुवाखै जों भितराव हाबगासिनो दङ जों सानफ्रोमबो हाबो न'खर हाबो दा बे हिसाबै जों मिथिगौ जे बबे लाइनाव जोङो भटखौ मोनगासिनो दङ बिथांमोना जिखिनि बाथ्रा बुंदों दिपेना जि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बेनि सायाव बिथाङा काउन्टार होदों जे एबसुआ बायजाबाय होननानै एबसुआ माबे प्लेनिंजों खामानि मावदों माब्लाबाबो बायजाफेरबोराखै एबसुआ बर' जाथिखौ रैखाथि होनो थाखायनो बर' जाथिनि थाखाय खामानि मावबोनायनि थाखायनो माखासे डिसिसनखौ पलिटिकेल डिसिसनफोरखौ लाबोगासिनो दं सिगांनिफ्राय उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे जातीय सुरक्षानिबो बाथ्रा फैयो बे जातीय सुरक्षाखौ रिहना मा खालामबोनायमोन 2008 सनाव बिथाङा मिनिस्टारमोन खिन्थु बासायनो हादों नामा बिथाङा बेयाव न' सावलायनाय जानायखौ सोरखौ दाय होगोन सोरखौ दाय होनो नागिरदों 2008 सनाव जे दरं उदालगुरियाव बिराद भाइलेन्स जाबाय दायाथ' रिहननिबो ना मिनिस्टार बियो बे बर' बे समावहाय बबे बर' न'खरखौ बासायनो हादों बे समाव आं जेनेरेल सेक्रेटारि एबसुनि डिस्ट्रिक्टनि जों मिथिगौ बोरैहाय बासायदों माबायदि खामानि मावनो गोनां जादों बिथांमोनाथ' जोंनो बिन्दोसेबो हेल्प होनो हायाखैना बिन्दोसेबो हेल्प होनो हायाखै बासायनायनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै सासे पुलिस बाहायनो हायाखै माबाया दा बे मानसिया जातिनि खोथा मा बुंनो माने राइट दङ बियो जातिनि खोथा बुंनायनि गंसेबो राइट गैया रिहननियाव
दा बेबायदि मानसिया जातिनि खोथा बुंनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगोन गावखौनो बिराद पलिटिशियान होननानै साननानै लानाङा जातिखौ बासायनायनि थाखाय खामानि मावनाया दिनै एबसुआ मावगासिनो दङ रिहन दैमारिया नङा रिहन दैमारिया नङा जातिखौ बासायनायनि थाखाय खामानि मावनाया आरो ओंखायनो जि सिस्टेमाव बिथांमोना गावसोरखौ जाहिर खालामनो नागिरदों बियो गावसोरनि बेनिफिटनि थाखाय सरन बर'आ गावनि MLA फान्डआ जेरैबायदि फैदों जिखिनि डेभेलपमेन्टेल माने स्किमफोर गावनि समस्थियाव फैनांगौ बे समस्थियाव फैनांगौनि खाथिराव जि BJPनिफ्राय जि गाइडलाइन मोननानै खामानि मावदों बेखिनिखौनो मावगासिनो दं बेखिनिखौनो बिथांमोना मानो होनना बुङोबा एसेम्ब्लिनि फराव बिसोरो लोगो हिसाबै दङ एसेम्ब्लिनि फराव जुदि एसेम्ब्लिनि फराव लोगो नङामोनबा बिथांमोना थिग बुंनो हागौमोन दिनै बिनिफ्राय आउट जानानैथ' खामानि मावनो हायाखैना बिसोरो एसेम्ब्लिनि फ्लरनिफ्राय जे जों BJPजों दंफायो होननानै बिनिफ्राय बुंनायखौ आउट जानानै खामानि मावनो हायाखै आउट जाग्रोनाला जुदि बिदिखौनो सानदोंब्ला मानो हायाखै मा कारनाव जास्ट ओरैनो देखायफ्लाबाल' जानाय नङा माने हाथाया मोननै होननायफोरबायदि जाग्रा आरो खिथिग्रा बेबायदि खालामबाथ' जानाय नङाना सरनमोननि एक्टिभिटिया बिदि मानसिफोरनो खिथियो मोनसे सिङाव मावो मोनसे जोंनि खामानिया देखा देखि जिखौ नुदों बेखौनो नुदों आरो बियो बास्तब बे बास्तबबादि मानसि जानो हानांगोन बिथांमोना बास्तबबादि मानसि नङा गावनि थाखाय जिखिनिखौ लाखोमानायनि खामानि मावो बिब्दि मावगासिनो दं बिथांमोना रायजो राजाफोरनि खिन्थानानै मावफेरा बिसोरो डिसिनाव मोनसे लाना थायो बुङो सायाव मायाबा मोनसे दा बिदि बहुद बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामदों आं बेनिखायनो जोंनि जिमानखिनि बर' रायजो राजाफोर दङ UPPLनि सायाव फोथायनाय लाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनाय लाखि अबानिया जों जाति हिसाबै थांनानै थागोन आरो मोनसे मोजां परिबेसखौ जों जोंनि ओनसोलाव लाबोनो हागोन आं बेखिनिखौनो बुङो गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन